Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव दिनैनि बे मोनाबिलि समावहाय लाइभ स्ट्रिमिंआव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो नोंथांमोननि दिना दिनैनि दिनाव मोजाङै थांबाय। बयखौबो गोसो गोथारै बरायबाय बे लाइभ स्ट्रिमावहाय। दसे बयबो जइन जादो। आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै मोनसे जाथाय काहानि जानाय दिनैनि दिनाव फुंबिलि समाव जाथाय जानायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। मोनसे गोबां गेदेर जाथाय जाना थांबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय। आं फारि फारि डिटेल्सखौ खोन्थागोन आरो सोर सुबुङा मा जादों आं बेखौबो खोन्थागोन। गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आं खावलायो जे नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइकबो खालामदां आरो लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ दाबायाखैब्ला बेल आइकनखौ दाबायनानै ला। दाथ' जायफोर नायदों बिथांमोना बेल आइकनखौ दाबायदों, बिनिखायनो बिथांमोना दायो लाइभ स्ट्रिमाव फैदों। आरो जायफोर मानसिफ्रा लाइभ स्ट्रिमाव फेसबुकाव फैनायाव जुदि लाइभ स्ट्रिमखौ नुनानै नायदोंब्ला अब्ला बिथांमोनखौ आं खावलायनाय थायो बिथांमोना बेल आइकनखौ दाबायना ला। स' लेट्स स्टार्ट गाइस। नोंथांमोननि सायाव खोन्थानि दिनैनि दिनावहाय मैदेरजों मानसि बुथार जादों। बे मानसि बुथार जानायनि माखासे आं डिटेल्सखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि। बिथांनि मुङानो जाबाय प्रशान्त ब्रह्म। जाय मानसिया बुथार जादों बे सुबुंनि मुङा प्रशान्त ब्रह्म। आं डिटेल्सखौ खोन्थागोन, फट' खोन्थाजोबगोन आङो डिटेल्सखौ। नाम माने गासिखौ देखायजोबगोन, माने नामखौ आं बुंग्रोनि सिगांग्रो आरो माखासे मैदेरफोरनि श'फोरखौबो आं देखायनि नोंथांमोननि सिगाङाव। बाट आं नोंथांमोनखौ मोनसेल' बाथ्रा बुंगोन, आं अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो, वाट्सएप स्टेटास होनानै फै आरो फैफिन लाइभ स्ट्रिमावहाय। नों हैगौमानिनो 2 सेकेन्डनि गेजेराव आङो बे बाथ्राखौ स्टार्ट खालामनाय माने जागोन आरो। स' जास्ट अनलि 3 सेकेन्ड लागोन। थां वाट्सएपआव स्टेटास होना हो आरो फैफिन आरोना लाइभ स्ट्रिमावहाय। स' बिथांनि मुङानो जाबाय प्रशान्त ब्रह्म। बैसो जाबाय 80 बोसोर होनना बुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पस्ट अफिसा जाबाय सालाकाथि। आं सालाकाथि थांबाय थायोना बे सन्जिता बिनानावनि थाखाय। स' बे सन्जिता बिनानावनि मेगनखौथ' फाहामनो हादिया। जायगाया जाबाय 2 नं मावराबारि होनना बुंदों। पस्ट अफिसा मा सालाकाथि आरो गामिया जाबाय 2 नं मावराबारि, डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझार। रायजो राजाफोर, आं नोंथांमोननि सायाव खैथासोआव जादों आं बेखौबो खोन्थागोन। सिगांग्रो माखासे फिक देखायनां, बेनो जाबाय सावगारि। बै समाव जेब्ला सिटुवेसन जादोंमोन, जेब्ला मानसिया रुंसारि जादोंमोन, प्रशान्त ब्रह्म बिथाङा जेब्ला 80 बोसोर बैसोनि सासे बोराय सुबुङा जेब्ला रुंसारि जादोंमोन बे समनि सावगारि। आरो लोगोसे आं नोंथांमोननि सायाव खोन्थानि, बेखौबो नायदो नोंथांमोना। बेनो जाबाय बे समाव भिडिअ, नैबे जाबाय मैदेर फैनायनि सम। बे मैदेरा जेब्ला फैदोंमोन बे समनि सावगारि आरो बे समनि भिडिअ बियो नोंथांमोना बेखौ देखायबाय। बेखौ नायबानो जाबाय। बे समाव मैदेर फैदोंमोन, माने गोबां माखासे मानै माथाम मैदेर फैदोंमोन जाहैदों। बेवहाय मानै सावगारिखौ नुनो मोन्दों। बेखौ आंनो सासे सुबुङा माने सासे फंबाय आंखौ कल खालामनानै माने बे फट'खौ दैथायहरदोंमोन। आरो नैखौबो नायनो हागोन नोंथांमोना, नै माबायदि मैदेरा खारदों दुब्लि बारि बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना। आरो बिनि गेजेरावहाय जास्ट वेट, ओमफ्राय मैदेरा मानै बेयाव दङ, नायदो। आंबो नायदों नोंथांमोनजों लोगोसे। आरो प्रशान्त ब्रह्म होननाय सासे बैसो जानाय सुबुंखौ बुथारनानै गालांदों बे माने मैदेरा आरोना रायजो राजाफोर। दुखुनांथाव, गोबां दुखुनांथाव बाथ्रा। ओंखायनो खोब हुसियार थानांगौ रायजो राजाफोर। गोबां हुसियार एकदम गोबां हुसियार दै, गोबां हुसियार थानांगौ। स' बे समावहाय गाबनायनि माने सासे सुबुङा रुंसारि जानायावहाय गाबनाय, नोंथांमोना नायबानो जाबाय। स' रायजो राजाफोर बेनोमोन प्रशान्त ब्रह्म माने सासे सुबुङा रुंसारि जादों। मानो होनोब्ला मैदेरनि थाखायनो रुंसारि जादों। मैदेरा बुथारनानै गालांबाय बे प्रशान्त ब्रह्म सुबुंखौ। बिथांनि बैसोआ गासै 80 बोसोर होनना बुंदों, 80 इयार्स होनना बुंदों। आरो आं नोंथांमोननि सिगाङावहाय जायगाखौबो खोन्थाखाबाय। जायगाया जाबाय 2 नं मावराबारि, पस्ट अफिस सालाकाथि आरो लोगोसे डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझार। बे जाथाया जादोंमोन फुंनि 9 एबा 9:30नि गेजेराव। बे जाथाया जादोंमोन फुंनि 9टा एबा 9:30 रिंगासोआवहाय आरोना, बे गेजेराव आसपास माने गेजेराव जादों होननानै खोन्थादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 2 नं मावराबारि होनना बुंदों, पस्ट अफिसखौ सालाकाथि। आरो जाय सुबुङा
मैदेरजों बुथारजादोंमोन बे सुबुंनि बैसोआ खमावबो 80 बोसोर बैसोनि होननानै बुंदों रायजो राजाफोरा 80 बोसोर बैसोनि बे मैदेरखौ नायबानो जाबाय नोंथांमोना मा गासै मानै मैदेर आरो बे मानै मैदेरा बे प्रशान्त ब्रह्म होननाय सुबुंखौ बुथारना गालांबाय आरोना 2 नं मुराबारि yes 2 नं मुराबारि okay 2 नं मुराबारि sorry about that बे मानसिया जाय गामि रुंसारि जादों बे गामिनि मानसिया जाबाय बेनो जाबाय 2 नं मुराबारि मुराबारिसो दै रायजो राजाफोर मुराबारि 2 नं मुराबारि तो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जेसेबांखिनि हायो थैंक यू सो मच WhatsApp स्टेटास खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लाइक खालामलांनो हागोन गासै दासिमाव 180 भिउस जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना दासिम चेनेलाव साबस्क्राइब खालामदोंब्लाबो जुदि बेल आइकनखौ दाबायाखैबा नोंथांमोना बेल आइकनखौ दाबायनो हागोन थैंक यू सो मच रायजो राजाफोर खबरा माब्रै दिनैनिया आरो मा होनदों कमेन्टआव जों नुनो मोनदों जाय मानसिया कमेन्ट खालामदों बे कमेन्टआव खालामनाय सुबुङा बुंदों कि दाबो थाङाखै मैदेरा दाबो थाङाखै होनना बुंदों मैदेरखौ दाबो थाङाखै होनना बुंदों बे जायगायावनो दं दाबो लाइक खालामना हो मानो लाइक खालामना होआ जय बर' हारिनि जय लाइक खालामना हो बे बिएम सेटअप चेनेलनि भिडिअखौ नोंथांमोना मानो लाइक खालामना होआखै नोंथांमोननि थाखायनो बे चेनेला खुलिजानाय आरो नोंथांमोननि थाखायनो गोबां जोङो मोनसे थांखि लानानै खुलिनाय अब्ला बेवहाय नोंथांमोना जुदि लाइक होआब्ला गोसोआ गुदुं जागोन नामा आंना जाया माब्ला गोसोआ गुदुं जागोन लाइक खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामना होगोन अब्लासो गोसोआ गुदुं जागोन जानला माला गोसोआ गुदुं जागोन नामा अब्ला सोर गोसोखौ गुदुं माने गुसु खालामो नोंसोर गोसोखौ दसे गुदुं खालामनांगौ 5 मिनिट 6 मिनिट जाबाय स' मुराबारि जायगायाव 2 नं मुराबारि जायगायाव प्रशान्त ब्रह्म होननाय सासे बोराय सुबुंखौ बुथारनानै गालांबाय मानै मैदेरा आरो दाबो मैदेरा थाङाखै होननानै बे बाथ्राखौ मिथिनो मोनदों जोङो स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ मोजां मोननायनि थाखाय लाइक खालाम थेंक इउ स' माच आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला बेल आइकनखौ दाबायना गालां साबस्क्राइब खालामखांनायब्ला अके फ्रेम्स येस दाबो थाङाखै होननानै बुंदों जों मिथिनाय मथेब्ला मैदेरा दाबो थाङाखै होनना बुंदों गोबां दुखुनि बाथ्रा आरो दायो मा जागोन बिनि सायावसो दंसै आं खेबसे सावगारिखौ भिडिअखौ खोन्थानानै होबावनि भिडिअखौ जे जाय मानसिया रुंसारि जादों बे मानसिनि सुबुङा नायदो बैसोगोरा नोंथांमोना नुखाबायानो नायदो नाय सावगारियाव नाय माने भिडिअआव नाय सासे पुलिसा थिखांदोंमोन गोथै देहाखौ नङा होमबा सासे पुलिस दंफैयोमोन बेवहाय जों नुनाय मथेबा जों मैदेरजों माब्लाबाबो गेलेनाङा दै मैदेरा ओरैबायदि जे माने जुनाद जे बियो मालायनि मानसिनि गोसोनि सुबुंनि बाथ्रा माखासे बाथ्राफोरखौ मोनथिनानै ओरैबायदि माने मानसिफोरखौ बुथारो बा मायो बेबायदि बुङो आरोना मैदेरा आरो गोबां सुबुंफोरा बुंबावसो जे बे सरलपारायाव थानाय मोनसे भाइरेल भिडिअ जादोंमोन ना मैदेरा होसोबोबाय मानसिखौ होमबा मा बुंदों सुवा सुथि जानायखाय होसोदों मादों ओरै हेनटेन माने मानसिया सुवा सुथि जाबाय बिनि थाखायनो होसोदों जाहैदों सुवा सुथि जानायखाय स' बायदिसिना हेनटेन बुङो स' आं बेखौ बुंगोन नोंथांमोना हुसियार जानानै थाबानो जाबाय बिदि सुवा सुथिजों थाखायल' जे बुथारगोन बे नङा बे बाथ्राया जानो हाथावना नङा जे नोंथाङा मैदेरनि खाथियाव थांबाय मैदेरा नोंखौ माने मा होनो नोंखौ नों मैदेरखौ दुखु होबाय बा नोंखौ मैदेरखौ नोङो दुखु होनानै मैदेरखौ नों डिस्टार्ब खालामबाय मैदेरा रागा जोंबाय मैदेरा जेब्ला रागा जोंबा बे खामानिखौ मावो आरोना स' बिनिखायनो जेब्ला जुनारा फैबाय जाय जुनारा नोंखौ न'खराव नोंखौ एटेक खालामफैदोंब्ला नोंनिख्रुइ देरसिनब्ला अब्ला नों जानला मोनला नोंनाव जेब्ला हाथियार गैयालासिनो अब्ला नों थांनाङा बिदि जानला मोनला मिथिबायना जानला मोनला बिदि थांनाङा नायदो दा खाराखै खोमा आरो दा बैसो गोरा मानसि जों बेखौ जेबो बुंनो हाया मानो होनोब्ला बे बैसो गोरा हिसाबै खारनोबो हायाखैमोनदां बे बोराया प्रशान्त ब्रह्म बोराया दा बिनिखायनो दिनै बिथाङा खारनो हायैनि जाउनाव बेबायदि जाबाय जाथाया नंगौना नङा जाबायदां बेबायदिनो स' बिनिखायनो मैदेर फैयोब्ला मा हुसियार जानानै था आरो खार आरो माने बिराद साबधानै आरोना मैदेरजों आरो खारनो होनोब्ला हाखायानो मैदेरनि आथिं आरो जोंनि आथिंखौ नाय मैदेर खारनांगौबा बा गोम बेसेबां एकदमबारे बायलांजोबगोन न' सौसिलांजोब दंफां लाइफां सेस जालांजोबगोन आरोना ओरैबायदि स' हुसियार आरो मैदेरा दाबो थाङाखै होननानै जों बे बाथ्राखौ मिथिनो मोनदों आरोना जों लाइभआवहाय जाय मानसिफ्रा माने मेसेजखौ हरदों
मा जादों होनना बुंदों मैदेर सासे माने मैदेरा सासे सुबुंखौ बुथारदों बेनि नामानो जाबाय प्रशान ब्रह्म होनना बुंदों बिथांनि बैसोआ 80 बोसोर होनना बुंदों आरो बिथांनि बे जाथाय जानाया जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मुराबारि गामियाव होननानै बुंदों दै रायजो राजाफोर स' अननानै शेयार खालामना हो भिडिअखौ थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ बेयावनो बाय बाय होनना बुंसै थेंक इउ स' माच रायजो राजाफोर बाय बाय जय बर' हारिनि जय बेबायदिनो आं लाइभ फैबाय थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना गासै भिडिअ जेसेबांखिनि इम्पर्टेन्ट दं बेखौ हरबानो जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ होनानै